हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Ding ding solai, babu cona ding ding solai. Kriye bailanggan. Ini. Gula le baiba. Ding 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 solai ngeleng bai, babu solai ngeleng bai. Sakit hambai. Buaya sana mana nak cakap dulu, ada ne? Siapa tu? Kamu dah? Oh, zat kita guli basi. Ayang orang kau. Pasti ni bahaya. Kayak, ini. नायसे दंमोन लोगोफोर फुंनि लाइजों एवना होनोसै बिदिनो जानोसै। Manjakan bayinya, bide. Meow. Saliau जोङो बाजार जायो लोगोफोरनिफ्राय आं दायो लोगोनि खारजआव थांनो नागिरदों। दखानाव जालमुरि जालांसै। हरबाय फैसाया? लांखाया आङो हारसिंसो थांगोन। मेथ'का बिबार खानाय थाव थांसै जा। जोंफ्रा जाखांना जिरायनो मानसिफोरा थांसावबाय। थांसै आं गजाबोनो सिख्ला मानसि गाखोनानै खानाया ओरै जाबाय थायो। नुदों गाइस खानाया हान्थि होआलै सिख्लाफोरजों गाखोनो हाबा। सिख्ला मानसि स्कुटि दागाखो खानाय हगारनायसो। सिख्ला माने जायजोबाबो खानाय एगारबाथाय गाखोनो हानाय सोबाथाय दुगैखाबाय। हा? बिमानि न'आव दुगैखाबाय नै। थांसै डाइरेक्ट। इसान थांगोन मेथ'का बिबार खानाय लानाव। हा? दङ। मोनफैबाय। आरोबाव न' मोनसे मोनफैबावबाय। माथुआ मानसिफोर माथुआसो माथो होग्रोदो। अबेखै खुलिदोलै मैथास्रिखौ सक खानाय सक। हेल' माया आयु माथो मासे गोजांदो ना मादो बिमायालाय? सोरैलाय
आंसो आंलाय जावैसोआनो जावैसो नङा आं माबा फैसा 10 थाखा गथा थाइनै माबा लादोंमोन खसेयाव माबा गोलैबाय बेखौ नागिरनो बियो 10 थाखा गथामोन थालाबायो सिख्ला नंलाना आङो बुरैबाय मालाबा एक्सट्रा फैगोन आरो आंहा गाबोन फुङाव फैथो इसान न'खौ गिदिंबाय आं गोबावथार जाबायमोन फैयिया एखे आलु गायोमोन एबार आलुबो गायाखै नैयाव आरो लाइ लाफा गायोमोन नैयाव माबा गयसो गायना दोनबाय एबार माथु माथु माथुखौ लोगो हमैनो र' माव दं माथुआ माथु इसिङावसो दं हाय माथु फै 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 थौलैयागै थांनोबोला सौखि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारगाव हाजोआव साइसखा गथ'आनो जोंहानाव फैदों गथ' डाइरेक्ट लाबावसो आं मानो बिउटिफुल नङाबा आंबोसो नङा खामारदैसा पटादिल्लाम पिकनिक स्पट मालायफ्रा पिकनिक जानो फैनाय जोंहा मैगं खानो फैदों मरमि मैगं डिस्को डिस्को रे गया नाय बेसे बुरजा जाखो खिन्थि मनास जायासै खिन्दावखौबो नेव बयद' मेंबाय आंहाथ' गारिबो गैया नालाय थम थमजोंसो थांनांसिगोन ओमफ्राय बेहा मालाय थांसिगोन न'आव नै बिनानाव गोदैया स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन थेंक इउ स' माच